बाथ्राखौबो खोनासंजोबलाङासै दाउ गैयाबा माबाथ' दङ ना हांसो
नै आंहासो बोथोमै सोमलांलायलांसिगौमोन दाउस्रि हांसो दं हांसो दाउस्रि जोंलारि जापानाव थांनाया माला थांमारगोन होनदों नों बेखौनो आं बानलु बेदांनो मा होननानै फोरमायबावगोन ना बानलु बेदांनो फोरमायनो हायो ना एन्टनिअ'नोनो न'खरनि बिमा बिफानोनो ओरैनोबा एन्टनिअ'आ गावनि बिमा बिफाखौ लानानै जोबोद दुखुआव थायो बेनि सायाव बे बाथ्राखौ आं बोरै फोरमायनो जे एन्टनिअ बिमाया आंखौ साख्रि मावजानो बानायखौ बोरै खोन्थानो आं बेनो मोनसेथिं जाबा मोनसेथिं जाया मा खालामगोन आं मा सोंदों आं नोंनाव खोमायाव माथो सना जरासेबो गैया माखौथो इसेबां खोनायै बायदि जाफ्लांनानै थादों सोर मा बुंदों नोंखौ रावबो जेबो बुङाखै सोर मा बुंदों नोंखौ रावबो जेबो बुङाखै होनबायना आंखौ सोरबाथ' माबा मोनसे बुंदों नोंखौ खोन्थालाय सोर मा बुंदों रावबो जेबो बुङाखै बानलु बेदां आरो आङो बार्थडेनि जेबो प्रेजेन्टखौनो लायाखै आं मा हैनो आङो बानलु बेदां आं सिखिरिनो मा हैनो नोंसोर हिनजाव मानसिफोरा मा मोजां मोनो मा मिथिगौ आंलाय अब्ला हौवाफोरालाय माथो मोजां मोनो जोंलाय इलेक्ट्रनिक बुस्थुखौ मोजां मोनो बुहुमाव जेसेबां इलेक्ट्रनिक बुस्थु दं गासैखौबो हौवाफ्रा मोजां मोनजोबो नंगौ नामा मानो सोरनि बार्थडे फैगासिनो दं रावनिबो फैयाखै आं माने माहाजोन मानसिफोरनो बार्थडे प्रेजेन्ट होफेराखैना आंथ' सिखिरिनो जेबो बायनानै होनो हानाय नङा सिखिरिनि बेग सिखिरिनि स्वेटार सिखिरिनि हेयारबेन्डफोरानो इसेबां दामि गोजा अब्ला आं बेनो मा हैनो मालाय इसेबां ब्रेन्डेड जि गानो सिखिरिया जेरै नों अब्ला नोंनो बुंलाय बानलु बेदां आं सिखिरिनो मा हैनो हागोन दे हिनजाव मानसिफोरा बिबार मोजां मोनोना बिबार बारसे खानानै हैबानो गोजोनगोन मा खोनासंनोलाय जोबोद मोजां नाथाय आं गावनो हैनो बोरैबा मोनगोन माने बार्थडेआबो बेसेबांबा गिदिर जादों सिखिरिना मा हैनांगौ दे आङो उनथिंजाय बार्थडे प्रेजेन्ट मोनसे दङ बेखौ हैबानो जाबाय गारि सिट उनथिंजाय नाहर मा बेथ' नोंनिसो गिफ्ट ना आं गोसो गैया होनो आंथ' बेनि बार्थडे ओरैनो थांनांगौ होननानैसो थांदों नाथाय आं बेनो जेबो होआखै अब्ला नोंनि गिफ्टखौलाय आंलाय मानो सिखिरिनो होनांगौ जाखो आं होआ नांगौबा आङो माबा मोनसे फिसा बुस्थु बायनानै लांगोन टाइम गैया आंनि गिफ्टखौनो होबानो जाबाय आरो गासैबो समाव अख्रा खालामबाय थानाङा नों जोंलारि बे अख्राखौ आंजोंल' खालामनो हायो नामा नों गुबुनजोंथ' हाखाया बेनिखायनो सिरि सिरि था दा माबा मोनसे बुंबा आंखौसो उल्था बुंलायगोन जेबो बुंथारलां दासो देलाय माखौ एसे माबा आगा जोंखाय नोंलाय दाउला दाउआसो बहाबा गोमानानै खानानै दंहैयो खिन्थु हांसोथ' दंना हांसो हांसोखौनो लांदोहाय आङो दाउला दाउसो जागौमोन हांसो नङा मिथिबाय आं दाउला दाउखौसो जानो नागिरदोंमोन हांसो जासिदों पाक्का हांसोआ बेमार खाबाय फै नङा फै जोंहानाव फैफिन आं नोंनो हांसोखौनो हरगोन नामा दाउला दाउ गैयाबाबो दाउजो फिसा दङ बेखौनो लानानै थां तु बे क्या याद रखेगा नांला आंनो दाउसाखौनो मानो नांला जानांगौ जाखो नों एफा गोबावनिफ्रायनो बुंबाय थादों जि दाउला खासिखौ बिदोंमोन बे गैया मा जाखो दस्रा दाउथ' दङ फै बाप्पावै मा सोलिलायदोंब्रा गोदान बोसोरनि माबा पिकनिकफोर जानो नागिरदों नामाब्रा आंबो थफेरा मादा नोंहा माथो बिफा जाबायनो जोबोद गाहाम हामलायनाय जासिबायहाय थैंक इउ सो माच मानसि सासे बानायनो हालायबाय आंखौ फिसा हौवा मुङानो जाहैबाय जुनियर थफेराम आयौ जुनियर थफेराम बेलेग नाम दोना जुनियर थफेरामसो दोनगोन आं बुहुमाव थफेरामनि थाखाय नामानो गोमाजोबना दं माथो मोनसे नामखौनो 1 लाख जना इउज खालामगोन नामा आंनि बायदि थफेराम सोरनाव दंलाय रावनावबो गैया बेनिखायनो आंनि फिसालानो होनोसै आं आंनि बायदिबो नाम रावनावबो गैया आंनि बायदिबो गैया खोमा माथो खोनालाबायथारा सोलों सोला दाउखि सिला सोरबा जुदि आंनि नामखौ लादोंबा बेवहाय आंहा बुंनो गोनां खोथा गैया नाथाय आंनि बायदि नाम जोंनि बर'आव नागिरनानै मोना आंनिखौबो मोना दाउसो देलाय सोर दोनो दाउसो देलाय गावनि फिसाखौ आंनि नामखौबो खोनानानै मोना मिथाय नों अनजालि होन खैबार अनजालि नागिरना मोनगोन ओरैबायदि नाम माबा अनजालि नामाथ' बर'नि गुबैखा बेनि उनावहाय फैलायबाय फुजारिया थिना बायदि अनसुमै खैजोन निजा दं खैजोन बोहैथि दं नाथाय आंनि बायदि दाउसो देलाय रावनावबो गैया दे नोंहाबो देनां फिसाजों मोनबाबा दाउसो देलाय दोनबानो जाबाय ओमफ्राय जियानो जादोला दा मोनायाव जोंहानाव खाना जाहैनांगौ ओमफ्राय मा लादों नोंलाय बेवहायलाय जुनियर थफेरामनि थाखाय बायदिसिना बुस्थु लाखाबाय आंहा आरो दिनै हरसे मोसानांगौ रंजानांगौ आंहा दाख्लैनि क्रिसमासनि जेबोखौनो मोसानो मोनासै मोसानो लुगैबाबो मोसानो मोनाखै मालायफ्रा मोसालायगासिनो बादा होआखैब्रा थासारियानो मोसानो होआखैबा आंखौ दे होमबालाय आदा थफेराम जोबोद मोजांनि बाथ्रा मालाबा नायनो थांगोन माबा मोनसे मोजां बुस्थु लानानै फैखा जागोन दे आं न'आव नैबे जिखौ होनानै बिबैखौ एसे होदावहैनि आयौ दिनैनि दिनावबो दिनैनि दिनावल' बिलाय होदावहैगोन आं दिनैनि दिनाव मानो खबर लानो रोङाखै गावनि फिसौला जोनोम जादों दासिमबो कल गैया मेसेज गैया एसे होदावहैनि र' थफेराम
खोनानो मोनदों माथो नोंबो सासे मानसि बनायबायबालाय खंग्रुलाय थबिराम खंग्रु बिफा रायजोआव आगान होनायनि थाखाय एबार नायदो बिफा जानायनि मस्लाया माबायदि मा नायनांगौ जाखो बिफा जानाया बेसेबां गोग्गाथावनि बाथ्रा फार्स्टआव बिराद गोग्गाथावना मोनोब्रा उनावहाय जालांबाय थागोन घटनाया साला आं आंनि फिसालाखौ बेसेबां मोजां मानसि खालामगोन बेसेबां मोजां गियान होगोन नोंसोर मा पात्ता मा आंनि फिसालाया गाज्रि नामा आं आंनि फिसालाखौ गाज्रि सोलोंथाइ होदों नामा नोंनि फिसालाखौ माबायदि सोलोंथाइ होदों आं मिथिया नाथाय आं आंनिखौ बिराद मोजां होगोन हादर अनफावरि खालामगोन जाबाय नांलायनाङा दिनैनि दिनखौबो नांलायनानै हगार हरगोन नामा हामा दिनैनि दिनखौ नांलायनानै हगार हरनाङा लोगोसे जोंहा भिडिअखौ सानथाम गोजोन जाबाय लाबोनो हायिया दिनै बे गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो थाखाय नोंथांमोननि सेराव भिडिअखौ गुसुंबाबो लानानै फैबाय जोबोद लाजिनायबो मोनदों भिडिअखौ लाबोनो होननानैबो लाबोनो हायिनि थाखाय अब्लाबो गुसुंबाबो लाबोनाय जाबाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो गासैनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ गासैनिसिमबो लाब्रा नायगिरिफोरनिसिम दुम्फाव लाब्रा फेमिलिनिफ्राय अननाय खुलुमनाय गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बे फैबाय थानाय 2026 माने बे बोसोरा माने गोदान बोसोरा जों बयनिबो जिउआव बयनोबो खुसि लाबोनानै होफैनो हायो बेखौनो मिजिंथिबाय हेपि निउ इयार गासैनिसिमबो लोगोसे मागो दमासिनिबो गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जासिनाय थाबाय जोंलारि आंनि हांख्रायनायाव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय फैयामोनबा आं दुखु मोनगौमोन मानो फैया जानो फैखागोन ना आं दुनियाव मोननाव लान्स खालामनो थांदोंमोन बेवहायनो नोंनाव फैनाया एसे गोबाव जाबाय दाबो जेबो नङा दे दिनै बेवहायनो थादो गोदान बोसोरखौ जमा जों बरायनोसै बानलु बेदांखौबो बुंनोसै बानलु बेदाङा आं मिथिनायाव बानलु बेदाङा बेफोरबायदि हर थाया खोमा थेवबो नों खेबसे सोंनानै नाय आं सोंबा बियो मालाबाबो मानिनाय नङा हायोबा नोंनो बुंलाय आं औ बानलु बेदाङा नोंनि खोथासो मानियो बेनिखायनो नों हायोबा बुंनानै हो जागोन दे आं बुंनानै होगोन नाथाय आं हर थानो हानाय नङा दे आं न'आव थांगोन मानो जोंहानाव थाबालाय माथो जायो आं थाबैनो जापानाव थांगोन बेनिखायनो आं बेखिनि समखौ आइ आफामोनजोंनो बाबेन होनो सानदों आंखौ गाज्रि मोननाङा सिखिरि दे जेबो नङा फैदो न' सिङाव ओंखाम जानोसै बानलु बेदाङा माथो फनसो रायलायगासिनो जानो सोरजों इसेबां मुखुब जादों बेलाय मानो नांगौ आंनि साउन्ड सिस्टेमखौ मा पार्टि खालामनो नागिरदों होनदों आफाया जौ लोंलायनोसै नामा आफाखौ जौ लोंनो बादा होलाय दानो माबा मिबिसो जालायगोन बिसोर आं सिखिरि मोननाव दं अके दाय थांगासिनो आं नारजि बुदां बिबार बारसोदों माथो बेबो सोरजों बारनांगौ बारगासिनो आयु ए हाफां रंजानोंबो मोसा एखे लावा लावा थिसकिवा ले हाफां एखे लावा लावा थिसकुवा वाय मा जाबावगोनहाय बिसोरजों रोंला दे नोंसोरखौ बांद्राय दावराव खालामबाय थानांला बाबायसो हरसे बिदि दावराव खालामबाय थागोन नामा नोंसोरो नोंहालाय अमा राजा लिंहराखै नोंखौ अमा राजा दिनैनि दिनाव रावखौबो सिनाया दिनैनि दिनाव आंनियाव बयनिबो खाजा लोगोसे नोंथांमोननिसिम हेपि निउ इयार